बे समाव इएम रनजित बसुमतारीनि गोख्रों बिबुंथि पेन खेबसेबाव हाग्रामा महिलारिखौ थांखिनानै बिबुंथिजों गाग्लोबदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बुंदों बिपिएफआ हाग्रामानि थाखायल'सो दंगासिनो नाथाय डेमोक्रेसि बायदि हादराव वन पार्टी वन मेना माब्लाबाबो सोलिया 17 बोसोर खुंथायाव हाग्रामा महिलारिया उनथिं थानानै देगारजों सुयै सुयै खुनि खालामनायाव सुबुंफोरा गुबुन राहा लानो हायाखैमोन नंगौ बेफोरबायदि गोख्रों रावजों हाग्रामाखौ थांखिनानै फारसेनिफ्राय बिबुंथिजों गाग्लोबदों बिथां रनजित बसुमतारीया दिनै चिराङाव इउपिपिएल दोलोनि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लानानै गोबां बाथ्राखौ बुंबावदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बिथांनि बायदिब्ला बिपिएफनि दैदेनगिरि रिजार्भ फरेस्टआव हाग्रा एवस्रांनानै रोजा रोजा बिगा हायाव साहा बागान खालामदों बेफोर आयेन बेरेखा साहा बागानखौ एरखुनो थाखाय फैगौ समाव सरकारा मोनसे बिथांखि लागोन बिथां रनजित बसुमतारीया हाग्रामा महिलारी आरो मुनमुन ब्रह्मखौ थांखिनानै फेस्ला रावजों माखासे गोख्रों बाथ्राखौ बुंबावदों हाग्रामानि थाखायल'सो बिपिएफ दं नालाय बिपिएफ हिसाबैथ' गैलानो हाग्रामा गैयाबानो बिपिएफ गैखाया किन्तु मोनसे खोन्थाया डेमोक्रेसि होननाय मोनसे हादोराव वन पार्टी वन मेन वन फिलसफि वन आइडियोलॉजी बे मालाबाबो एक्सेप्ट जाया मानोना 17 बोसोर हाग्रामाया मानसिखौ उनजों थानानै देगार सुयै सुयै खुनि खालामनायनि थाखायनो पलिटिकेलि मानसिफ्रा गुबुन मोनसे अल्टारनेटिभ लामा लानो हायाखैमोन बिनि जाहोनाव गिनानै बिसोरो थाखोमादोंमोन रायजो राजाफ्रा सिरि थादोंमोन किन्तु दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय आरो बानजायनायाव साफ्रोमबो मानसिनो राइट टु स्पिचखौ माने गुदि मोनथायखौ होनाय जादों जायनि जाहोनाव बयबो उदाङै ओंखारबोनो हादों उदाङै मावनो हादों जायनि जाहोनाव हाग्रामानि जा दानाय बिपिएफ पार्टी बे पार्टीखौ गैला होनबाबो गोरोन्थि जाद्राया जों जुदि मोनसे सोदोबजों बुङोब्ला गैला गोबां लाबोनायनि गुबै माबायानो जादों बे 4 आरो 5 माबायावहाय एप्रिल दानाव जोंहा एसेम्बलि जागोन बे एसेम्बलिनि गेजेरजों बिथांमोना हानि बाथ्राखौ लानानै गोबां कुइसन सोंनो नागिरदों आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिथांमोनखौ कुइसन खालामहरदों आरो नोंथांमोनाबो लोगो हमबा खालाम जोंनियावहाय दा प्रुफ दङ आखायाव प्रुफ दङ बिथांमोना प्रप'ज रिजार्भ फरेस्ट एन्ड रिजार्भ फरेस्ट बे मोननै खोन्दोनि हाग्रा ओनसोलनि हायाव बिथांमोना हाग्राखौ दंफां लाइफांखौ दानख्रुबजोबनानै गावसोरो हाजार हाजार हेक्टर हायावहाय बिगा नङा हाजार हाजार हेक्टर हायावहाय बिथांमोना साहा बागान राबार बागान गायदों बेखौ जोङो फैगौ एसेम्बलिनि गेजेरजों बिथांमोननि राबार बागान आरो साहा बागानखौ एरखुनायनि मोनसे प्रस्ताब लानो नागिरदों आरो बिथांमोननि खुगाजोंनो जोङो लाहोगोन मानोना बिथांमोना डिस्ट्रयारफ्रा माबोरै दिनै मोनसे हालामखौ जौगाहोफिननो थाखाय मोथांखोर खालामनो थाखाय एफरेस्टेसननि थाखाय मोनसे प्रजेक्ट लागोन बिथांमोननोनो जोङो दायित्वखौ होनाय जागोन नोंथांमोन जेबो मावनो हायाखै होननानै बिथांमोना बुंबाय थादों मावनो हादोंना हायाखै मोनसे बुस्थुखौ जों मावनो हायाखै दै बिथांमोना जे 30,000 खौटि जाखोमादों बे जाखोमानायखौ जों दासो खोन्दो खोन्दो खालामनो हादों बे 30,000 खौटिनि एक्सनखौ जोङो लानो हाथ'वाखै होननानै बुंनांसिगोन लानाय जाथ'वाखै नालाय किन्तु जोङो प्रजेक्टखौ सिङाव लागासिनो दङ साननैसो उनाव मुनमुननि बिगुमैया मा जागोनथाय मुनमुनखौ आं गाबजानोसो गिदों सिबायखौ नायनि मानोना बिथाङाथ' बिआरटिएफनि गेजेरजों बिथाङाथ' गुबुन गुबुन हान्जा दानायनि गेजेरजों बर' हारिनि गेजेराव थैनि बानाखौ बोहैहोबाय आरो बोहैहोनायनि प्रजेक्ट लादों नामा जों बेखौसो गिनाय मोन्दों मानोना हाग्रामा महिलारी बिथाङा गावनि बिबोनां मुनमुन ब्रह्मनि गेजेरजों जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि सरकारखौ थैग्लुंनाय सिथारग्लुंनायनि अनजिमाया बारा जाबाय होननानै जेब्ला बिथाङा मोनसे रायजो राजानि सिगाङाव नंखाय स्टेटमेन्ट होयो बे स्टेटमेन्ट होनायनि गेजेरजों जों मोनसे मोनामनायसो मोन्दों मोनसे हमदांनोसो हादों मुनमुन ब्रह्म आरो हाग्रामा मोना सिङावहाय ब्लाड सेटनि माबा मोनसे पलिसि लादों नामा जों गिदों आरो ओंखायनो नोंथांमोनाबो सांग्रां जा बिथांमोना बबेथिं थाङो बबेथिं मायो हयथ' बिथांमोना जिखुनु मुहूर्तआवनो लानजाय साखोनो हागौ बेखौ जों नोजोर होनांगोन हाग्रामा बिथाङा जे बुंबाय थादों गुबुन नोंथांमोननि पार्टि
बुंनायनि लाइसेन्सआ जाथ'वाखै होननानै दा मा ओंथि थानो हागौ बे बाथ्राया बुंनायनि लाइसेन्स माने रायनायनि लाइसेन्स मोनाखै होननानै बुंबाय थादों मा ओंथि थानो हागौ रायनायनि लाइसेन्स माने जाम्बाया मोनसे खोन्थाखौ मानो क्लियार बुङाखै आं गिख'थारलै आंनाव हिनजाव बिख्लोसो दङ आं ओंखायनो एसेमब्लियाव दाबो बाहागो लानो हायाखै होननानै मानो बुंनो हायाखै बेखौ बुंग्रोथों बिथाङा आं बिखाफोर जानानै दाबो बुङो हाग्रामा नोंथाङा जुदि हौवाब्ला गामसा गानग्राब्रा दख'ना गानग्रा नङाब्ला एसेमब्लियाव 4-5 थारिख एप्रिलाव फै आं नोंथांखौ चेलेन्ज खालामो बरपेटा रडनि मुरि बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन जेरैहाय डायबिटिस, लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायै जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099 480 118।